안녕하세요. 아유. 어린이봐. 이스방 사는증 마마산 안 동어. 라메오 가시. 암프라이 비용의 줄 팔라판디에 동포 까르테필레 그 라메오 라이. 아유, 라케네 정나이 마건 지살래양 바양. 어린이봐 집가리야 정나. 에키바를 항당둥당카. 산동안에 탕강나네. 항민사파니 시카네야서 감접 시근 받으면 가난 독하이면 안 그. 가마 시근 저. 아유. 올레 라치고 마칼라마노 저거다. 비동방아도 또이진 당내 탈모기야물리. 증코이 피냐 우리 베풀베티 사버그. 비코니 사는데 양이. 암프라이 정 타칼라버근 콜레. 나오니 문자면. 나 타칼라버근 그스 문치다네 비디 까르나는 가그. 베라 틱단 바이레양이. 문치리. 이스방 마장 루치네나네. 플라닝 칼럼네. 마사그비. 마트 폴리스가 슬라프나 베리무실레. 아예 엄마 그러면 되는 거라니 오로모 자 잔두기 바보 마트 부샤버기야 루치는 나가라이 비에버자야 마사버건데 아예 비누리 비구라 빼닝은 소포 쩌자자바이 비폴리스클레 마나 비바볼랭이 급라. 오냐민 벨랭 스카마치고 뿌리 마버네데 생각을 그봐라 스클라나 바바 이신에 비자고 시코날라 가르고만 량이 비스카마치고 다버리 스클라바나고 자급라. 아래 풀리시 볼리 마이리브 슬래버 타바베바 띵시가 하우나 가우나 해봐 시에싹은 리닝 아볼 보스 말라이 달레 마카라마노 자크 가르바부 도정 민바이 당어발부도 비시는 후르바zen 그 다우 칼람 가근 우파이기라 앙오비시 라치코머니 카와레오 가만히 모으나라이 탕란네 라이라 히변장로 네이버 비시레나 동원증을 너스쿠 눈을 라이라 비베 히나니 우파이기라 비꾸르 칼로나시근 카이타브레바 히나니 농아봐 카라바부터 시카우나 험자 가근 카라바부터 싸야 비라짜리 오글리 카와이 비꾸르 칼로나시근 아이디어 넘버 원. 야담은 마이 탕라이문드라. 아야 아볼 능스 마발레 너희 정 마바 가만히니 세 어제 노 당나 보이면 암프라이 타운하고 당등은 너희 마바 빼동파 버리자 그래 아볼 마트 동아이 기야면 달래버리 트라피그 비콜레마 흐느브라 또하이 마바 너희 전화 까미오 शनिबा मोरा कास दंनो बेयाव माबा बन रोगाला बायदोंमोनलै बिसोरो ओंखाम संनायाव बेखौसो मोसौ गारिजों लांदोंमोन बिसोरो मोसौ गारिजों लांनायाव ओमफ्राय बेयाव बोरैबा गलांनानै थालांखोना माखोथाय दे जों बोखारसै दे बांद्राय टेनसन खालामना हारसिं हाथारगोन दे नों आबर आंखौ लेंखारखायहाय आंखौ दा थिनहरखा नोंसोरो मिथिबाय स' बेखौ आंखौ लेंखारा मिथिबायना आं हाब्रु गाया सिख्ला मानसिफ्रा हाब्रु गानो बाखायो होननानै मिथिखायो आंखौथ' दा थिनखा आबराथ' हारसिंखासो हनै जेबो नङालै पुलिस मिस नै आंना लोगोफोर दंखायो नै खाथियावनो जिरायनानै कालिचरन बालिचरन ओंखारबोब्रा ओंखारबो नै हेफाजाब खालामबाय दे बेखौ बोखारनायाव आयौ बाला सेंग्रा आबर माबायदि लोगो फैबायना नोंना नोंसोरो जोंखौ प्लानिं खालामखानानैसो बुथारनो होननानैसो माबायाखैथ' मा सिखा खुख्रि लालायलायनाय बेलाय आयौ पुलिस मिस जोंखौ मानो बिदि सानथारखो जों बिदि नङालै मा जों फैसा लुथिलाबायनांगौ जाखो आदा लाथिख' मोनाव जोंफ्रा नोङो आदा लाथिख' मोनाव मोनथिखाया जाहैबाय जोङो इसिबां खस्थ' खालामो जोङो नै ओमफ्राय नोंसोरखौलाय मानो बिदि बुथारलाबायनो नागिरनांगौ जाखो सिखा खुख्रि लाबानो माबा आब' माबालै बिसोरना नै बिसोर बिराद गय जायोलै मानसिफ्रा माबा जेरावबो गय जायो ओंखायनो सिखा खुख्रि लाफाबाय थायो बिसोरो गय खावै खावै जाग्राखाय बिदिसो होमबा फंबाय आबर औलै आदा दावसि बिदिसो गाज्रि दा सानदे आंबो थांसैलै नै आहाबो एखेबारे मोसौनो दै दौहैनांगौनो नोंसोर सानैया मा सानो नोंसोर सानैया आं साननायखौनो सानगासिनो ना बेनथ'नोलै साननो गोनां बाथ्रा जाबाय दे जेबो नंला दे सहैग्रोनांसिगौल' फैसाखौ लानानै बेफोरबायदि हाग्रा बारि खाथियाव थाजाबाय थानाय नङा थौग्रो थांग्रोसै खोमा औ थौदो आयै हा माथो जाखो माथो खाथियाव दङ मानो होख्रावबाय थाखो बालि न'आवनो फैबाय आं बालि मानसि नायाव नोगोरै खालामबाय थायोथाय ओंखायनो रागा जोंनानै न'आवनो साननैसो थानोसै होननानै फैथ'बाय आङो दे हामबाय दे फिसा फैबायबालाय न'आवनो दे जिंगा दासि दे ओमफ्राय मा ओमफ्राय आयै बिराद बेदर जानो लुगैदोंहाय आङो मोनजायै गोबावथार जाबाय अमा लायदो खोमाहाय सोर नों मानो फैदों बे न'आव
बिफा मा सोरनो जालाबायनांगौ जाखो गावनि फिसाखौनो बिदि होनबाय नोङो आंनि फिसा आंहा सासेबो फिसा गैया आरो जा दंमोन बेयो बै दिनावनो थैनानै थांबाय जाय दिनाव बियो जोंनि गन्थं मोखांखौ बयनिबो सिगाङाव हानानै थांदों बे दिननिफ्रायनो आंहा रावबो फिसा गैया आरो बै दिननिफ्रायनो आं साननानै लाखादों आंहा रावबो फिसा गैया आरो आंनि फिसाया जा दंमोन बियो थैनानै थांबाय बिब्दि फिसा नोमफानि खोथाखौ रागा जोंना दे नोङो बियो नोमफाया बिराद रागा जोंनानै दङ नों जा मावदों बेखौ लानानैनो आरो मा मोखाङै गसंबाय थादों मालायनि सिथ्लायाव ओंखारलां दानो ओंखारलां गोख्रैनो ओंखारलां नङाब्ला थफ्ला थफ्लि लानानै रायजोफोरखौ लानानै होना हरनाय जागोन मालायनि न'आव बेफोरबायदि जर जुलुम थाफैनायनि थाखाय बिफा नोंना बाराद्राय जाथारबाय इसिबां गोबावनि उनाव दिनै गावनि फिसाया न'आव फैदों मोजाङै बुजायनो नागारै माबा मोनसे होनो नागारै बेफोरबायदि खोथा बाहायनाया नोंना मोजां जायाखै बिफा बिमा माया मोजां माया गाज्रि नों जेबो दाबुं मिथिबायना बे फिसाया माब्लाबानो थैनानै थांबाय आंनि थाखाय मिथिबायना मा थैनानै थांनायनि खोथा रायलायगासिनो नोङो हो? मा थैनायनि खोथा रायलायगासिनो जादों बायदि मोनदों नोङो जादों बायदि मोनदों आं थिगखौनो खामानि मावदों मिथिबाय बिमा नों जेबो दाबुं आरो नों मा गसंबाय थाखो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओहो आं ओंखारलांनो होआ आंनि फिसाया आंनि न'आव थागोन ओहो मोना दानो ओंखारलांथारनांगौ बियो मा ओंखारलांनोहाय जाबायसै दे आयै जाबायसै आरो आफा आं ओंखारलांगोन दे आंनि थाखायनो नोंसोरो इसेबां बेफोरबायदि जानानै दङ आं ओंखारलांगोन दे जेबो जिंगा दासिथार दे आफा ओंखारलांसै आं दानो आइ अबाव थांनो नागिरखो नोंलाय नाङा बे नोमफानि खोथाखौनो खोनासंनो नाङा मा बे नोमफा जावलियानि खोथाखौनो जेबो नङा दे आयै आं ओंखारलांसै दे बिराद गोजोननाय मोनबाय नोङो दाना फिसाखौ हगारहरनानै लानानै जों बायदि बिमा बिफाखौ सांग्राबा बियो जोंनि खोथा सिगांनिफ्राय खोनासंगौमोन बियो मिथिबायना आरो गरमाव बेफोरबायदि आंनि खाथियाव फेक फेक होनबाय थानो हानांगौ बिमा आरो ओंखामा जागोन ना जायाखै फिसा जानो गोसोबा गावबा खुना जायो आंलाय खुना गैया बिफा जानानै बेफोरबायदि जाबालाय बोरै जानांगौ जाखो फिसानि दुखुखौबो बुजिनो रोङै बिफा मा खालामबावनो आङो बिरखां नोंदि इसिबां अनसुला आं बिदि सानाखैमोनहाय आंथ' बोरै इयाव मोनफैखो सकसो जादोंहाय आयै रुमबां मानो सक जालाबायनांगौ जाखो जाम्बि जाम्बिलाय आं नोंखौ सिगांनिफ्रायनो होनबाय थाखायोमोन ना नोंनि सुखुआनो आंनिबो सुखु नोंनि दुखुआनो आंनिबो दुखु नोंनि खैफोदानो आंनि खैफोद होननानै बेफोरखौ सेस बावजोब्बाय नामा नोङो मानो बावलाबायनांगौ जाखो दे ओमफ्राय बेवहाय मा खालामनो लाबोखो नै माबा जाम्बिलाय नोङो माबा बैयाव माइ गायनाय टाइमाव नोङो गोबानानैनो बेहुस जानानै बोरैबा गोग्लैनानै दंमोन बेखौनो हथादै लानानै फैबाय आङो गानथुराखौ लाफानानै ओमफ्राय गानथुराया टाउनसिमल' दोननानै न'आव थांफिननांगौ होननानै थांफिनबाय बियो ओमफ्राय दा नै नोंखौ बेयाव चेकआप खालामनानै लाबोदों आङो आरो डक्टरनियावथ' खिन्थानाय मथेब्लाथ' माने बिसोरो नोंनि देहाया थिगैनो दं होनदों ओमफ्राय माने नोंनाव एपेन्डिक्स जादों एपेन्डिक्स आयु मा बुस्थु बेलाय एपेन्डिक्सआलाय माबालै रुमबांसना नों गिनाय नङाथ' आयु बाना गिलायलांबायसो आङो गिदिर बेमारथार माबा बाल नङालै रुमबांसना फिसासो जिंगा दासिदो टेनसन खालामना दे ओमफ्राय इसिबां गिदिर हस्पिटाल लाबोबाय नोङो ओमफ्राय फैसाखौलाय मानिफ्राय होगोन दे आं हले गिबायसोहाय आरो खोनालाबायोबो माबा गिदिर गिदिर हस्पिटालाव माबा फैसा होनो हायाबाथाय मानसिखौनो लाखिनो होननानै ओमफ्राय दा जोंखौ फैसा होनो हायाबा जों सानैखौ लाखिलाबायबालाय बिसोरो ओमफ्राय माबा माबि उल्था पुल्था खालामबा है जाम्बि मा बेफोरखौनो फोथायो नामा नोङो फैसानि खोथाखौ जेबो जिंगा दासिथारलै नों रुमबां आङो सिगांनिफ्रायनो जमा खालामखानानै दोनथारदों माबा मोनसे खैफोद जायोबा बाहायनो होननानै सिगांनिफ्रायनो खवारियाव अन्थाइ बुरजायनायखौ आरामै गरफा गरनै ज'यै एकाउन्टाव सोनानै दोनदोंमोनलै आङो बेजोंनो नायनोसै आं नोंखौ
आंहाथ' गैयाहाय 10,000 ना माल'सो दङ खोमा आंनावथ' एकाउन्टावनो ओमफ्राय बेबोथ' जेबो लाबोफानाय जायाखै ओमफ्राय न'आवसो थाबोबावबाय है जेबो जिंगा दासि दे आं थानायाव आं होगोन ना जाम्बि माखौ जिंगासिनांगौ नोंलाय दे नों दसे जिरायथ' दे नैबेयाव दसे जिरायनायनि उनाव डक्टरखौ लानानै सिटि स्केन खालामगोन आङो सिटि स्केन खालामहोबासो एसे मोजां जायोनो ओमफ्राय माबादो नोङो मोजाङै इयावनो जिरायथ' दे आं डक्टरजों रायलायहैनि आयु मा सिटि स्केना पिटि स्केनसो बिलाय आंहालाय खोनालाबायदोंसोमोन माबा प्रेगनेन्ट मानसिफोरखौसो बेयाव सोयोनो है गासिखौबो सोयोनोलै आं एसे रायलायनानै फैनो दे दे होमबा थाब फैदो गियोहाय आं मा दा बिसोरो माबा माबि सोंफैलाबायबा रायलायनो रोंलाबायनाय नङा आंहा ओरैनोबा एखे बेलेग एसामिस रोङा हिन्दीबो रोङा आङो माबा माबि होनफैलाबायबा माबा होनांगौ माबा होनफ्लाबानो जाबाय आङो लासिंसिं जाखागोनहाय मा आयै बिरखा आंखौ इसिबां मोजां मोनो आरो आंथ' माथो थालखौनो मोनाखै आं माला बिदि बेहुस जानानै गोग्लैनानै थानाय बिरखां गैयामोनब्ला आं दुब्लिबारियाव मा जानानै थागौमोन हे इसोर साननानैनो गोसोखौनो बोरैबा सुबाव मोनलायनाय मोनबाय आङो इसोरा आंजों दंफायोमारो बिरखांखौ सासे आयै साननोनो हालाहाय आङो आयौ बोरैबा दैफ्राव गोलैनानै बेलावफ्रा बाफबजोबनानै थायोमोनब्ला आंखौ रावबो नुफैयामोनब्ला जिउआनो गोमासिगौसोमोन माथो आंहा बिरखां नों आंखौ एसेबांदि मोजां मोनो आं गासिखौबो फोरमान मोनखाबाय दे आरो बिनिफ्राय बांसिन आंनो फोरमान नांलिया